खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 मे रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै जिंगासिगोन। नखरनि जेंनायानो नोंखौ गोसो लोरबां खालामगोन। गोसोआव सानब्लाबो आगोर मोननाय नङा। वृष राशि। नोंथांनि थांखि लानायनि हेंथायै नखरानो हेंथा होगोन। मोजां खामानियाव लोगोनिफ्रायबो मदद मोननाय नङा। मिथुन राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि थुलुंगाजों समाज सिबिनो सानगोन। कर्कट राशि। गोसोआव मानोबा असान्थि जागोन। असान्थि गोसोजों जेरावबो थाथेरनो हानाय नङा। गोसोआव गोबां खोथा सानगोन। सिंह राशि। देहानि फारसे मोजांसिन। देहानि जायखिजाया बेमार आजारा मोजाङाव फैगोन। गोग्गो देहाखौ लानानै गोसोआव गोजोनगोन। कन्या राशि। गावनि दायावनो मोनखानाय खाबुआबो खहा जागोन। दिनैनि खहाल' जागोन। सांग्रां गोसोजों सोलायनाया नोंथांनि साबसिन। तुला राशि। दिदोम गोसोजों गोख्रै खामानि मावफुंनो हागोन। गोसोआव गोदान खामानि मावनो साननाय फैगोन। साननाय हनायफ्रा दाजाबथा जागोन। वृश्चिक राशि। गोसोआव हास्थायनाय सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन। थांखि जाफुंसारनायाव गावनि गोजोननायखौ बयनोबो फोरमायगोन। धनु राशि। गोजाम मुवा बेसादफोरखौ नोजोर होनाय नङा। गोसोआव गोदान गोदान बेसादखौ बाहायनो सानगोन। गोजामखौ दोननानै गोदाननि फारसे सानगोन। मकर राशि। गारि मटर सालायनायनि फारसे सांग्रां जा। हरखाब सौदावनो हागौ। गुबुन जायगायाव ओंखारनायनि सिगां गोबां सानग्रोनाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। मोजां खामानि मावनानै बाख्नाय जागोन। समाजाव मोजां मान मोनगोन। गावनि मान सन्मानखौ देरसिन सानना लागोन। मीन राशि। सुथुरनिफ्राय रेहाय मोनगोन। सुथुराबो नोंखौ अनसायनो फैगोन। उदां गोसोजों जेरावबो खामानि मावनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।